जय दुर्गा माँ की गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय दाम खमि मबाइल लानानै फैलायबाय नै ब्लग भिडिअ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोन माने जोंहा फैबाय थानाय सेप्तेम्बर अक्ट'बरनि 10 अक्ट'निफ्राय माने दुर्गा फुजा जागोन बिनिनो दिनै माने जोंनि नैबे पाटासिपुर माने स्टेशन खाथियावनो स्टेशननि गाहायावनो ओमफ्राय दायो माने एसे लाहार फाहार खालामगासिनो दं दिनै माने गिबि खुन्थिया गायजेनसिगोन बे गिबि खुन्थिया गायजेननानै माने दिनैनिफ्राय खामानिया स्टार्ट जासिगोन पेन्डेलनि खामानि माने टेन्ट हाउसनि खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन ओमफ्राय दायो माने गिबि खुन्थिया गायजेननायाव माने जोंहा एसे फुजा होगोन बिनिनो आं एसे खरसा लाबोदों नायबानो जाबाय मा मा लाबोदों नैबे जाहैबाय बुट ओमफ्राय बेयाव दङ नालेंखर धुप थालिर ओमफ्राय बेयाव दं जि गोजा गय फाथै माने दिनै गिबि खुन्थिया गायजेनगोन नालाय एसे फुजा होनोसै ओमफ्राय खुन्थियाखौ गायनोसै ओमफ्राय दिनैनिफ्राय खामानिया स्टार्ट जासिगोन फैबाय थानाय मोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जागालांबाय थानोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोन दायो माने आङो नैबे बुटखौहाय सुनोसै बेनिफ्राय नैबे आपेलफोरखौ एसे हानानै लानोसै थालिरखौबो सुनानै ओमफ्राय नै फल मुलफोरखौ माने दायो हानानै लानोसै सुनोसै ओमफ्राय माने समावबो जाना फैगासिनो दं फुजाखौ होग्रोनानै खुन्थियाखौ गायग्रोनानै लानोसै दायो माने बेखौहाय साफायै सुजोबनानै लेंग्रोजोबना लानोसै आरोना नोंथांमोन नोंथांमोन दिनै माने जोंनि श्री दुर्गा फुजा पाटासिपुर माने इयं क्लाबा दिनै फार्स्ट माने दिनै फुजा मण्डपनि खुन्थियाखौ गायसननाय जाबाय नायनो हागोन नै एसे मिस्ट्रिफोरा रायकसमारिनि बिराद मोजां मावो पेन्डेलाव नै बिथिंजाय दङ जोंहा आफादगिरि सारमोन दं फुजानि सोद्रोमा सारमोन दङ दा बिथांमोना लाइट खुन्थियाखौ माने गिबि खुन्थियाखौ दायो गायसननाय जाबाय दिनैनिफ्राय माने खामानिया स्टार्ट जासिगोन पेन्डेलनि खामानिया गासिखौबो फुजायावहाय फैनानै फुजाखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय थ' नोंथांमोन मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो दिनैनिफ्राय माने खामानिया स्टार्ट जाबाय नैबे जाहैबाय रेलवे स्टेसन पाटासिपुर दिकेजुलि रेलवे स्टेसन आरोना ओमफ्राय नै बिनि गाहायावनो नै दायो माने फुजानि खामानिया चालु जागासिनो दं आरो दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरोना फैबाय थानाय माने अक्ट'बरनि 10 अक्ट'निफ्राय जागोन फुजायाहाय नै बेयावहाय बेनो मेन माने फुजा मण्डपआ ओमफ्राय जोंना फिल्म हला बै सिगाङाव सिगांनि बोसोरफोर बायदि फैलायदो देग्लायबो एसे फुजा नायनो नोंथांमोन आरो आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन लोगो मोनलायगोन दुर्गा फुजायाव ज' लोगो हमलायनोसै थ' बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि